guys, welcome back to my YouTube channel ITB VLOGS. So नोंथांमोना गासिबो मोनथिखायो जे दिनै 26 January सुबुंखान्थि सान जायखौ बुङो ओमफ्राय लोगोसे आरो दिनैनो बड' स्टुडेन्टफोरनि थाखाय गंफ्रोमबो फरायसालिफोरावहाय बाथौ फोरबो सान खुंनाय जायो। So बे फोरबो सान खुंथायाव आं दिनै थांगासिनो दङ लोगोफोर। गिबियावनो आं थांगोन जोंनि माजारचुबा गामि LP स्कुलावहाय। बेयावबो जोङो गामिनिफ्राय खौसे जानानै बाथौ फोरबोखौ फालिगासिनो दङ, खुंगासिनो दङ। बेनिफ्राय आं थांगोन बे आं जि फरायसालियावनोखि क्लास 5 निफ्राय मेट्रिक होजासिम क्लास 10 सिम फरायदोंमोन, जायखौ अलंबार हाई स्कुल एमइ स्कुल, बेयावहाय थांगोन लोगोफोर। थुदो बिदिब्ला नायलांगासिनो थादो। आंनि न'खरनि मानसि आंनि हिनजावखौनो बे अननो थोनाखै, गतिके बे बिराद गेदेर अर्थनि बेबायदि जादों। गतिके बे बाथ्राखौ जों गोसोआव लिरगोन। नैथियाव जोङो माने सैथोनि
Mana lagi tu? Lagi nak, lagi nak. Aku boleh. Lebih lain nak bawa corona. Apa ni? No. Hah? Apa di? Bawa corona tu. Yang kalau dia mulai. Gua mai. Wujud sah. Jangan mana tu dia? Bersih diri di depan.
Wow!